ट्रेक्टर बेलथायबाय नै ट्रेक्टर। र' फैयाखै, माबा भिडिअ खालामदां। थिग माबायो गिलिद्राय जागोन। बारनानै इयाव जोनाबासो गोलैखागोन बायदि मोनदां। दुगैखानांगौ बेयाव। दालायाल' गोलैबाय खर'आ नै। बेयावलाय इउटुबाव होसै दा। होलायनांगौ रा इदिखौ इउटुबाव एसे एसे जालाय। मानसिया सानै थैदोंनो बोरैयाव उन्दुनो फैलाय लाना फै। दिरुनो। बे जायाबा मदल लाना लायगोन आं र' गिदिर गिदिरखौ। मदनाव दंना ओरैजाय दुलुनबोलायबाय आरो। बेखौ बोनांगौ। लाबबा अनला लाबबाय लाबो बोरो साइद जाखा लोन्था। लामायानो फिसा गुसेद्राय खालि लामायानो। मानो बानायखो मा नांथाखो सानदा। आंथ' आं ग्रां खोनाखादों। बै आथिङा नैनिफ्रायनो गलांखादों। माइथिं। बै बैयाव बारल'नानै माबा थांबाय ओमफ्राय। मायाव मा नांदोंमोनलै जाम्पि। नैयाव गोजौ दंखायो दंफां रोदानो। स्लिप जालांबाय ओरै साखाया इयाव। ओरैजाय बहायदो खर'खौ खादो ओमफ्राय ओरैजाय फैदो। बेहाय बै स्टेना नै बेयाव खालथां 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 नांलांबाय। नांथाखो साननानै नारसिननानै बेलथायखाबाय। दाबायाल' गोलैनायखायसो खर'आ गोलैखाय जेबो जायासै। जेबो जाखाया जानायालाय एक्सपिरियेन्स दंखायोना। लोंनायखौनो गारनांसिगोन ना। ओइ दाहायबा मुदुलाहानि। लाय सोग्रा सोग्रायावलाय सुलदुब सोग्राया। सालायबाय आन्दायनानै सावथालनिसिम सालायलांबाय। नोंनि माबायालाय। बेयाव खाना होनोसैलै लोंथा बेबो जलायलांगोनसो नामा मायाबा। ओरै सोब्रा ओरैजाय अ इयो माबा बुस्थुआ गुदुं नङा। बेयाव खाजायो नामा बै माबायाव लहानि गुदुङावसो। मायाबा मायाबा जलांजोबसै लोंथा र'। ओमफ्राय बे सुनानै बे गनाबा ओमफ्राय थेलाबा ओइ थेलार गोलैबानो जाबाय। बोनानै बोनानै आरो ओइथिं। थख नांनांगौबा थैला बेनि। ओइथिं खोलैबावगोनसो आं। ब्रां लायनाय गोलैसिगोन एबाराव। दिरुङासो जागोन ना जाया। जागोन ना जायाथाय। थांबाय थांबाय। जाबाय जाबाय। ओइ बेलथायफिनसिगोनसै नै बेलथायफिनबायसो। ओरैजाय ओमफ्राय बोबा बोफिननांसिगोनलाय। मा खेननै बेलथायखो। बोथाबबानो बेलथाय लागोनथ' आरो बेलाय साखा गिदिं। फाग्लासोलै गारियानो। बोथाबना बोथाबबायना। थुस नारबा- फाग्लालै बे गारिया आं फाग्लासो जालायलांबायलै बे गारिजों। फाग्लालै गारिया इयो। खोनाया खोनाया। फाग्लासो। सिख्लाफोर। बे दिरुंखौ गोदान बायनांगोन। गारिखौलाय लोदा मा जाबाय होनबाबो मिथिया आयौ। मानसियानो जाखाला। मा रागा जोङो अबाव। हो। मा लोदा खेननै खेननै बेलथायलाय। मोनो मोनो नायनो बिगुरा। ओइ केमेरा आदा गादों। अबे? ओइ ओइ हा खुरनायाव आदा गादावगासिनो दं। बे ओरैनो जायो थेलारालाय खेबबाबो बेलथायबावोसो। जेबो जाया बे लहा गोजाखायालाय। बबे सिखा। बै आदा गागासिनो दं। बियो लोंथा जोबनांसो र' बोरै हाबाय हास'नोलाय। गेवबाय। ओइ लोंथाइखौ खेवनो हाबावगोन जानो लोंथा। होसिनबायसो माथो। होसिनबायसो। दिरुंखौनो होसिनबायसो। हाबावगोन लख्रा खेवनो। ओइ गानसि दं हागोन। एलाय एलाय थिखोना होदों बोनालाय स्रदनो थिखोदों। दे दे दे। एलाय गबाय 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 गबाय। ओ सिखाया ओइनो गोमाबाय। एसे गोजौआव खादो। सिखाया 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 अनला। नै। आयदै गोदाव खुन्थिया खुन्थियासो नांगौ। बला जासिगोन ना दायो ट्रेक्टर बरना मोनलायसैमोन गारि सालायनो आमोखा लोंनानै गारि बेलथायबाय थायो। लोंना जा लामाया जाखाया अबाव बेलथाया बोरै जानांगौ। लामाखौनो मोनथिखायो ओमफ्राय इथिं मानखोखायो मा खि मोननांगौ बिदि फुनबावबोखो। आया गया फांसे बावदोंसो बैयाव। लायो। गया फांसे बावदोंसो नायलाय। फाग्लासो। मा जादों? रयखौ लाबोनि दुरुं हमला। अनलासो नुहुरबावदों खेला बेलथायनायखौ बोरै नुहुरखो। अनलायासो नुहरदों। खालारानो ओइनिफ्राय खांखां खुंखां मोनबोखाबायलै। गाबफिनोसो लुबैलां हागोन। औ जाया नोंसा नोंसा आबौनि ट्रेक्टरा जायाखै बेलथायलाबायसै। गावगानो जाखाया खयथा खेथि। जाम्बा थिग बे लामा फिसायाव बे ट्रेक्टरा खारनो लानोथा। लामा फिसायाव खारनो होखाया होमबा होमबा मिथिखाया इहा। लामा फिसायाव माबायदि खारो ट्रेक्टरा मिथिखाया नोंथा। जाबाय। दाबैया जुमाय लोंनानै बेलथायो दं फुख्रियाव। नै बेयाव फुराना ड्रेनखौ बोखारनानै गोदान ड्रेन बानायनो नागिरदों आरो लोगोफोर। हरनि समावसो मावदों खामानिखौ होमबा। तिमी जस्तो भयो। हेलौ लोगोफोर, गोबां गोबाव जाबाय भिडिअ हगारनो मोनैया, दिनैसो लाबोलायबाय नोंथांमोननि सिगाङाव। एबारनिफ्राय नाजानोसै गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो। एकदम बिराद गोबाव द्रप थानाय बायदि जादों आरोना भिडिअआ आपल'ड होयैया। मास मोननैसोआनो जाबाय आपल'ड होथारिया। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला एसे सापर्ट खालामलायदो ना मा होनो। अ दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर। दे होमबा गुड नाइट।